बेगम ओरै नायरा खनसे दे दोद मा नायाब्रा नोंलाय माइ माबा माबि हानायखौ नाहरदों नों माइ गायनो रोंगोना रोङा रोङा जाबाय नामा खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे जायगायाव माने खैला मैला बावहाय माखासे लटारिबो हैनांगौ दङ ओमफ्राय दिनै बे ओरैहाय नै दाखालि नोंखौ अयथासार रागा खरा होनना बुंदों मानसिफ्रा आदा बाजैया अयथासार रागा खरा नामा होनना बुंदों माने ओंखाम जानाय समाव ना एसे मोनसे रागा फोजोंनिलै होननानै भिडिअ खालामदों हाब मिनिलायबाव माथो मिनिया आङो जों थांदों मोनसे जायगायाव मोनसे फिसा जिनिस नैबे बाइक सालायलांनाया बियो ना जोंनो मा होफैयोमोन गोदो खय बोसोर जाखोमोन बे गाइखेर होफैयोमोन दा दाबो सोंमोन नों बियो हाबा जायैनि सिगांनो जाखायोमोन दा बिनि गाइखेरखौ सोर मिनिलांखोलै थ' जों एसे थांग्रोनि ना बिनिफ्रायनो स्टार्ट मेथाइ खोनासंनो मुखुब जादों फेसबुक मालाय हनै रिल्स बानायगासिनो दं नै सासेया हागौलै रिल्स बानायदों बे मानसिया थिगैनो दंखायोलै साबाखा माथो होनबावनाय रिल्स खालामग्राफोरखौ माने नोंसोर एसे रायजोफ्रा एसे थाल खालामदे रिल्स खालामबा नैबे गोदोना ससेनिफ्रायल' मावो दैजिं फेस्टिभेल जायैया खय बोसोर जाखो नों फार्स्ट दैजिं फेस्टिभेल जाजेनबा नों मा दखान होआमोनलाय बेग आरिनि होदोंमोन बेग सिटार ओमफ्राय बेनो होबाय थादों 19 निफ्राय 19 आवसो 19 आव हटेल होदोंमोन हटेला माबोरै जाया थैदों माबाया बे बेग फाननायाथ' थादोंमोन दा सिगांनिया फार्स्टनिया मोजां जादों गाज्रि जाया बारा दखानबो गैयामोन ना हा फार्स्टआवहाय बांद्राय दखानबो गैयामोन ना दाथ' जायाना लांदों मा गारदों लिर्स बानायगासिनो दङ सासे मालाय लिर्स बानायदो दे मेलन ना बैयाव गायदोंमोन वाटार मेलन ओरैबायदि वाटार मेलन देग्लायसो माबोरै जायोथाय लिर्स बानायबाय थायोलै जोंना बेगमा दालाङाव बानायनो नाजादोंमोन बेसोरा मोजां जायाखै मेथाइयानो गुसुंना सोमदोन बरगयारिनाव थांनि मोनसे फिसा खामानि थानायखाय बे दिनै जानायफ्रा एसे मजादार जानो हागौ देहा थिग गैयाना भुटान बर्डारावबो थांनो नाजानि एसे लांनि बेखौबो जायगानिब्लाबो ना बियो थांफेराखैमोन आरो लोगोसे माखासे फिसा खामानिफोरबो दङ थांग्रोनि नङा होमबा बारा गोलाव जानाय नङा दै ब्लगा लामा ना गोदान लामा बानायजेनहांदों आसाम माला ओमफ्राय नैबेबायदि आरोखि बै ससेयावथ' ओरैबायदि गाज्रिमोन माने दा बुंसै हाब सोरजों रायलायखोलै जमुना नै माइ माइ हादों गय बागान ओरैबायदि मोजां जाबाय ओरै खावसेजों निसिमा होनबाथाय गय बागाननिसो आरोखि ना जायगाखौ ओरैबायदि मोजां जोसागोनलै जोसा गोसोम जाद लामाया माथो बेयाव मा जादों बेयावलाय लामाया ओरैहाय गोदान लामा ना थांगासिनो दं सोमदोन बरगयारिनाव मा दोनै बेलेग आयोजन दं गुबुन दिना बेलेगमोन खिन्थु दिनैना एसे बेलेग आरो हाद्रिया जाया देन्जार हाद्रिखा नुदोलाया आरोबाव मा मोनलांबावगोनथाय नायलांबावनि एसेबाव दे बे लामाखौ ओरै साइड माने इरखुजोबदों ओमफ्राय ओरैबो मोनसे बानायदों ओरैबो मोनसे गेजेरजों थाबायलांनांगौ आरोखि इन्टारेस्टिं लामा लामा ओरै दानखिदों आच्छा
इधर चला गया रास्ता आसाम मालानि लामाया ओरैसो दानखेलांबाय गामि गेजेरजोंसो जालांसिगोन दानानै बेयाव बाजार मोनसे दंमोन नालाय फन सावरायनाया मालाय बिराद बेस्थ'थारमोन मा बाजारमोनलाय बे आमथिखा बाजार ना मा जागोन आमथिखा बाजार मोनबाय दे आमथिखा बाजार नैबायदि आमथिखा बाजार नालाय माथो होनना बुङो माने गामि ओनसोलनि बाजार थिगानो फाइबा थुखौबाथ' बोरैबो दिनै बाजार मोनदांगोन दै जाय हक मा सिस्टेम गारि सालायदों सब जाब्लासो बहा मोनगोन दा थांग्रोनि एसे बाजार गामि मोनाखै बै बाइकआव माबायदि जाबखोलांदों हाद्रिथ' जाथारनांगोन जेसेबां गोसायानो सालाया मानो स्कुटि ना बाइक जाखो जाबदों आरो जाबदों हाद्रिथ' जाथारनांसिगोन बिसोर उफायथ' गैला हाजार गोसा थाखाबाय बेसेराफोरनि हाद्रि जासिगोन आयौ गथ'बो दंबावो सिगाङाव बेग गावनि बिसिखौ गेजेराव फज'बाय गथ'खौबो गेजेराव फज'बाय बिबोनांना सोरथाय जाब्रुंबायना लाना फैदों हाद्रि जानांबाय बेसेराफोर उफायथ' गैला बेन्दोंफोर बिसोरो उफाय गैया हाद्रि जाहोलांनांसिगोन जोंबो भिउ पइन्ट ओरैबायदि मोजांखा नै आयौ दा बुंसै दुब्लियाव माइ हादों मादों दुब्लियाव नै बेसेराफोर थांबाय साथामबो जाबनानै फैदों जायनि न'आव थांनांगौना बे न'आव फैबाय जों नैबे टार्निंजों लेफ्ट साइडजों बे जाहैबाय गिर्जा नैबेजों हाबलांनोसै आं एसे लामानि अबस्थाना रिपेयार जानायनि दरखारसै गय बागान ओरैबायदि गामियाव गोबावजों खनसे फैदों नोङो दा बे गामि हाबफैनायानो हाबफैयाखैमोन गोदोहाय गय बागाना ओमफ्राय दा माबायदि आयौ सालाय बेंगानि न'आ होन नैबेजों थांनांगौ नै दे लामाया बेजों थांनांगौ बेजों गय बागान होननांगौ मानिनांगौ आरो बेजों ओरैबायदि गय बागानखा ओरैबो बागान बा जायनाव फैनांगौ बिनाव मालाबाबो फैफेराखैमोन बिराद गोबाव बिबो फैयाखै ना सोमदोनाव माबायदिथो खहेहे जालायखो खुगायालाय मा जादों माबाफोर अरजादों नामा बेरेसो जाबाय नामा मा साइज थाखो दा बेखौ हाब देन्जार नागा खरालै होनबावगोन दा बिदि होदावोलै मानसिफोरखौ हामा गय बागाना आसरित खालि गयाबो थौस नै नुबाय दा ओरैबोथ' दंबावो नै खोमसि ओंखारदों मोननायसै दा बे टार्निं दंबावो टार्निं लानायसै मा आयजन खालामदोंथाय जोंना बाहाय सोमदोन बाहाय बिब'खौ लाबोल' होनबाय थायो नैलाय बेजों थांनांगौ बैयावहाय नायबोजों गय बागान मोननायसै लालांबाय थानायसै नै गोदो BPFनि आमोलाव जानाय लामामोन बे ब्लेक टकिं ना मा होनना बुङो नुबाय दा गय बागाना दङ बिसिनावबो नै माइआ हानो लोमग्लिजोबबाय गारि गिदिर फैनायखाय सानलायदों बे सोर फैदोंलै होननानै दे सोमदोननि न'आ मोनबाय बा गय बागानानो सोरनिखौबासो सोमदोननि होनफ्लांदों नै बेबो नंबावालै बैयावसो थांबावनांगौ थोद आन्दासावसो होनथारो माथो बिलाय माबोरै जानांगौ जाखो हनै बै खन्द'आवसो गय बागानखौबो खिन्थु मानिनांगौ दे नैलाय मोनबाय
Soमदोन बरगयारि yes सोमदोननि न' मोनबाय नैबेनो नैबेजों लाखिना दोनथ'नोसै आं गारिखौ नै सोमदोन ओंखारनानै लाग्रोनि ना ओमफ्राय दाहाय जागोन बे सोमदोना गामसा गानलायथिनानैसो दङ मानसियाथ' मा जागोनथाय गामसासो गाननानै दं आयौ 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 ओइ औ थांगासिनो आयं नै हाननाय आयंआ थ' बारा गोलाव खालामबाय थाथ'ला दाहाय आरो नुबावगोन आं मोनसे जायगायाव फैदोंमोन मालि बिथायाव फैदोंमोन बे फंबाय सोमदोननि न'खरनि रिलेटिभ फंबाय जायो सोमदोननि फंबाय माने आंनिबो फंबाय फैबायबो दा 27 तारिखआव आरो लिंहरफिनबावदों नुजाफैफिनबावनोसै आरोबाव फंबाया दिनै नैबेबायदि आर'नाइ गांसे होदों फंबायनिसिम आरो बेवाइ गोदाननिसिम आरो मादैनिसिम रोजा रोजा थेंक्स बावबाय फनजोंनो इउटिउबजोंनो बे भिडिअनि गेजेरजों थेंक्स बावहरनाय थाबाय मा होनो नों बिराद गोजोननाय मोनदों मान फायसियो आं बिदि आर'नाइ सोजाफेराखैमोन सुजान मोनाखैमोन मानसिनि माने हाबायाव सोमदोन बरगयारिनि न'नि मानसि जायो हाबायाव एसे जा हायो एसे माबा होफैदोंमोन अनसुंथाइ होफैदोंमोन बेनि न'खरनिफ्राय फेमिलिनिफ्राय जोंखौ नै आर'नाइ ट्रेडिशनेल आर'नाइजों जोंखौ बरायदों जिबनाव थांना थानायाव ना थाखा फैसाया देरसिन नङा बिनि देरसिन आरो मा नांबावगौ फंबायनिसिमबो रोजा रोजा थेंक्स 27 तारिखआव गाजा गोमजायै आरोबाव फैनो नाजाबावगोन लोगोसे मोनसे जायगायाव आं फिसानो लटारिबो लाबोफादोंमोन होफैदोंमोनबो होखांबाय होखांनानै दा थांनो ओंखारदों सोमदोन बरगयारि बे गारि फिसा दावदैफोरबायदि नुहरखायो गोजाननिफ्राय फेमिलि दं बेहाबो फेमिलि लाबोफादों जोंनाथ' आरोबाव बिराद गोबावनि उनावसो होननाय सोमदोना होबाय सिगां फेमिलि दं बेवहाय थ' लोगोफोर गोलाव खालामनो सानाखै ब्लगखौ ना जाबादा जा ब्लगखौ लाबोनो ब्लग खालामनो सोलोंजेनदों जिहेतु पलिटिक्सनि बाथ्राल' लाबोबाय थायोना आङो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरो पलिटिक्सनि खेथ्रआवथ' बहुदानो गोबां बाथ्रा बुंगोन नाजानि एबार ब्लगखौ फेदेरलांनो ब्लग होबाय थानो नाजागोन आङो थ' लोगोफोर बारा गोलाव खालामला नङा होमबा लामा गोदान बानायजेननाय ना बाय बाय मा होनो बेगम ओरै नायरा खनसे दे दोद मा नायाब्रा नोंलाय नों माइ गायनो रोङोना रोङा माथो माइ गायनो रोङा नोंसिना हायानो गैया दंबासो दा गायगोन दा माब्रै हायानो गैजाबाया हाबाब बिदिजों बोरै जानांगौ माइ गायनोनो हायानो गैजाबाया थानोनो हायानो गैजाबाया आरोबाव माइ गायनो रोङोना रोङानोसो सोंदों गायनो रोङा गायना जानांगौबा गायनानै जागोन माथो नंगौ समा जेरै थोनो बिदिनो थांनांगोन दा थ' गोलाव बाथ्रा बुंलाना रागा जोंबाय सासेया रागा उथिसे बेगम बाय बाय